रायजोफोरनिसिम अननाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोनाय थालायबाय। आरो दिनैनि गोदान भिडिअआवहाय नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय। आसा खालामो दिनैनि भिडिअखौ आरो नोंथांमोनखौ नायगोन होननानै। आरो भिडिअखौ मोजां मोनोबा जोबजासे नायलांबानो जाबाय। दिनैनि भिडिअआ माने फैगौ समबार खालि जोङो बलबम लुहैगोन बावखुंग्रि हाजोआव। ओमफ्राय दा माने बेखौ जोङो फोसाबहैग्रोगोन आरो दिनै फोसाबहैनानै माने समबारावहाय लुहैगोन। माने समबारावहाय थाङोब्ला माने हास्लाबहैनाय नङा बायदि सानदों आरो। ओमफ्राय दा बेनिखायनो जोङो दिनै थांनानै हाग्राखौ एसे फोसाबगोन, ओमफ्राय मन्दिरखौ एसे साब सिखोन खालामनानै गारबोसै आरो, जेन' समबारावहाय खेबसेयैनो थांनानै लुहैनो हानाय बायदि। आरो जों दिनै माने जों लागोनिफ्राय माने सानै, ओमफ्राय गयबारिनिफ्राय सासे, दतमानिफ्राय सासे, जों गासै साब्रै। दा जोङो दतमायाव दंफैयो, गामिनिफ्राय ओंखारबोबाय। ओमफ्राय दा माने साहा लोंहैनो नागिरदों नालाय, जोङो साहा लोंनानै जयै ओंखारलांसिगोन आरो। होमबा आसा खालामबाय रायजोफोरखौ दिनैनि भिडिअखौ माने आरो जोबजासे नायलांगोन होननानै। बिदिबा भिडिअखौहाय जोबजासे नायलांबानो जाबाय। मोजां मोनोबा लाइक खालामना होदो। दे होमबा नोंथांमोना नायलांबानो जाबाय। लोगोफोर, जोङो दा ओंखारबाय थांनो, गारियाव लाजेनबाय। जोंहाबो ओंखारबाय नै दा, ओंखारबाय मागोन गाखोबाय। बावखुंग्रि हाजो सासिम। फोसाबनोसै ना? औ, फोसाबहैसै जोङो। फैगौ समबारनि थाखाय। समबाराव बाहाय दै लुहैनाय जागोन। आंबो गाखोबाय लोगोफोर। जों दा क'क्राझारखौ बारबोबाय, बारबोनानै ओमफ्राय दा जोङो हाग्रामा दालां मोनफैबाय आरोखि, अभार ब्रिज। दा सालायबाय। लोगोफोर, जों दा सरायखेला बाजार मोनफैबाय। माने दा एसे दुरुं लानांगौनो, जों दुरुं लाग्रोसिगोन। माथो गथासो। जों दा लाखांबाय, गेलासबो लाबाय, साहा लोंनानै फैगोन आरो दा। मा मोनदों मोनाने? जों दा सालायफिनबाय, बारा गोजान गैला, खाथि जाया। आरो सोरबाफोर फैगोन समबारावहाय दा बेनि सोमोन्दै दाहाय जोंना बुरिखौ दंखायो, फिसा खिन्थाना जाबाय। आरो आं दा गाखोना खिन्थाबावसै। गाइस, जों दा हाग्रा माने हाजो गुदियाव मोनफैबाय। माने जोंनो ओंखारजोब्बाय, जों गासै साब्रै। ओमफ्राय दा जोंहा पुरिहिरा माने गाखोनायनि थाखाय माने बावखुंग्रि आइजोखौहाय माने एसे सनमान लाग्रोनो होननानै माने गय फाथै बिबार हैग्रोनो नागिरदों। ओमफ्राय जोङो एसे बायदिसिनायाव लाना फैदों आरोखि दा साहा पानि लोंनो। जोंना आयंआबो रेडि जाबाय, आरो जोंना पुरिहिरा सिगांबाय, जोंना आदायाबो नै रेडि जाबाय। आरो आङो दा नोंथांमोननो एसे बे फुजा होनायखौबो देखायगोन, थाथ'बाय जाबाय, आं देखायनोसै। होमबा जोङो फारियैनो गाखोलांसिगोन, ओमफ्राय नोंथांमोनाबो फारियैनो नायलांदो आरो। होमबा आं देखायलांसै। बायलै एकदमबारे लामायानो गैला नै। बेजों बारा गाखोनाय जाया दे। जोंहा नैबावनो फुजा होगोन एसे, दा एसे रायख'ग्रोबाय। दिनै जोंनि बाथौ धोरोम हान्जानि दिनै। बाय लोगोफोर, नै लामाया एसे हाग्रा जाजोबथारबाय। हाग्रा जोबसै। नैबे बिफां सिङाव हैलाय लांदां। जों दा हाराव हाथाव अन्थाइबारिखौ गाखोबाय। सासे थाबोबाय, जोंहा सासे थाबायबोनो हायाखिसै, माने बोरायद्रायबाय नालाय। बिराद मेंबायलै लोगोफोर, जोंनाबो नै सिरास जाथारबाय। नै जोंहा बे आदाया गोदान, माबायदि मोनदोंथाय? मोजां मोनदों, गाखोग्राखा नङा। लोगोफोर, जोंहा जोंनि आश्रमखौ मोनसै, बारा गोजान गैला, माबा ट्रेक मोनसेल' गाखोनांसिगौ। बिराद गरम। मोनबाय लोगोफोर, गोलोमदै जोबलायलायबाय। नैबेनो जाहैबाय जोंनि रेस्ट लाफैग्रा हाउस मन्दिर। आया बिखा बिख्लोआनो गुलदुब गुलदुब मोनलायलायो। नैबेनो दखाना ओरै थायोमोन। गाइस, जों दा मोनफैबाय। बाथोनाबो दं हनै देग्लाय। जोंनि दखाना नैबेनोलै, जोंना नैबेनो मन्दिरा। बेखौनो जोङो दिनै फोसाबगोन, माने फैगौ समफोरनि थाखाय। जोंना एसे खामानिया द्लाम दंथारो। दा मोनसे दाहामाव हामसै राबानियाव। लोगोफोर जुथा खुनानै हामसै। गाखोबाय। जोङो बे मन्दिरखौ नायफैदों। जोंना नै फुजारिया। जोङो दा जिरायनांसिगोन एसे। जों दा साजायजेनबाय, फोसाबजेनबाय। आंबो मावजेनबाय। आंबो नै प्लास्टिक खोंबाय बलबमनि, माने जाहालाव सिथाबनो। औ खिबुखौ फोसाबदो। होमबा आङो मावग्रोसै लोगोफोर, दा मावखांबा खिन्थासै। जोंहा साजायखांजोब्बाय, ओरै जाहालाव सिथाबजोब्बाय। हा दुरुङा बैलाय जोंहा साजायजोब्बाय, फोसाबजोब्बाय गासिबो। समबाराव फैनायल' फैनो हासिगोन आरो। जोंनि बावखुंग्रि हाजोनि आफाखौ फोसाबफैग्रोनाय जादों। फैगौ समबाराव जोङो बाहायनो फैनानै दैखौ लुफैनाय जासिगोन। लोगोफोर, जों नै जाबाय फैगौ समबारनि थाखाय एसे माबा फैदों, फोसाबफैदों मन्दिर। दा जों गाखो गाखो होलांसै। औ दे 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 औ औ दे। जों दा सबाइ दाखुरा जाबाय आरोखि, मावखांबाय। मावखांनानै जोङो दा बाबानि मन्दिराव फैनानै जोङो सबाइ दाखुरा साहा जानोसै आरो। दा जानानै ओमफ्राय ओंखारलांफिनसै। दा होमबा जोङो जाग्रोसै। दे जादो। दे दे जानोसै। आरो आं दा थांनायावबो खिन्थाबावगोन। जों दा माने साहा फानिबो लोंखांबाय, सबाइ दाखुरा जाखांबाय। जाखांनानै जोङो मोदोमफोरखौबो एसे सुस्रांनानै माबा खालामबाय आरोखि, फोसाबबाय। ओमफ्राय जों दा ड्रेस गानफिनजोब्बाय। जोङो दा जोंनि दाहामनिफ्राय जोङो ओंखारलांफिनसिगोन आरो। दा नोंथांमोनहा आं एसे देखायना होनोसै, नोंथांमोनहा नायबानो जाबाय। जोंनानो ओरैहाय बिराद बरिया साजायदों, नै बेहायनो लुफैगोन। ओमफ्राय बेनिफ्राय सोरबाफोर फैफानो लुबैयोब्ला एबा फैयोब्ला समबारावहाय फैनानै नैबे गाहायनोहाय 9थासोआव लोगो हमफैनो हागोन आरो। दा होमबा नोंथांमोनखौ भिडिअखौ नायजोबनायनि थाखाय अननाय आरो सिबिनाय जासिबाय। आरो दिनैनि भिडिअआ एसेयावनो जोब्बाय। आरो आसा खालामबाय माने नेक्स्ट समबारावहाय। फैनायखौ आरो बलबम दै लुनायखौ नायबावगोन होननानै। आरो आङो देखायबावगोन फैगोन समबारावहाय बलबम लुफैनायखौ। होमबा दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर, thank you. आखाथिखौ एसे। जाबाय दे। दे बल।